बेबाराव हाग्रामा महिलारिखौ खौरांगिरि महराव नुनो मोनदों। सोंथिनिफ्राय सोंथि खालामदों रायजो राजाफोरनाव। खाथलगुरि एलपि स्कुलनि खाथलगुरि बुथ सेन्टारनि प्रेसिडेन्ट। खौरांगिरि सोंनायाव रोखा रोखा फिननाय होनांदों रायजो राजाफोरा। आंना देरसिन फिसाज्लाया नयन बरगयारि। रायजो राजाफोरनाव फोरमान बिदों खौरांगिरि महरै हाग्रामा महिलारिया। साथाम मानसिनि दायित्व लानो हागोन ना हाया? 3 জন বলুন, আপনিও 3 জন কালেকশন করো, আপনিও 3 জন কালেকশন করো, আমি 4 জন। नाथाय बाथ्राया बिदि नङा। गुबै बाथ्राया जाबाय मैया जानानै थांनाय सालाकाटि ब्लक कमिटि बिपिएफनि मोनसे सरासनस्रा एबा जेनेरेल मेल जानानै थाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लाना बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिखौ मोनसे आलादा रोखोमनि भट बुथुमनो खालामनाय फर्मुला गावनि मावथिफोरनि सेराव थांनानै सोंथि खालामदों। बबेनिफ्राय फैदों, माबे प्राइमारि आरो मा बिबानाव दं आरो फैगौ बिसायख'थिनि थाखाय सासे मावथिफोरा साथाम गावजों 4 मानसि लाबोनायनि बिबान लानो नांगोन होनना। गले गले सोंदों मानसि लाबोनो हागोन ना हाया होनना। बेफोरबायदि हाग्रामा महिलारिखौ गावनि मावथि फारिया बिबानगिरिखौ गोख्रोङै बिबान लाथारनो खावलायदों। फैगौ एमपि बिसायख'थियाव देरहानायनि सोलो बोलो खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों। खाथलगुरि एलपि स्कुलनि खाथलगुरि बुथ सेन्टारनि प्रेसिडेन्ट। सुदाम खुगो आंहा 8 दं। नोंहा हारसिं 8 जन। 8 जन। मानसिफ्रा आंना देरसिन फिसाज्लाया नयन बरगयारि। 8 जन थागोन। 8 जन लाबाय सासेया। 8 जन हायोनो। लिरनानै फैदो। लिरनानै फैनांगोन मानसिनाव। 8 जना नोंनि थायाव नों दायित्व लाबाय आरो 8 जन हारसिं। दे सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।